नोंथांमोनखौ जोंनि आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव बरायनाय जाबाय गिबियावनो दा थारैनो दिनै जोङो बोसोरफ्रामबो जिहेतु फरायसालिखौ लानानै जायफोर फरायसालिया मेट्रिक आनजादाव स्टार बा डिस्टिंसन बा बिदिनो फार्स्ट डिभिजन लेटार मोननानै बे फरायसालिनि मुंखौ लाबो बिथांमोनखौ बोसोरफ्रामबो बेबायदि रिजाल्ट होखांनायनि उनाव जों बिथांमोननो मान बावनाय जायो लोगोसे जायफोर क्लास 10 बा 10 थाखो बा 9 थाखो बिदिनो फरायसालिखौ जाहाथे बिथांमोन जायफोरा मोजां नाम्बार मोननानै बा लेटार मार्क मोननानै बा स्टार मार्क मोननानै बा फार्स्ट डिभिजन मोननानै जाहाथे बिथांमोननि बे फंनैसो बाथ्राखौ मिथिनो हायो जाहाथे बिथांमोना माबायदि फरायदोंमोन बोरैहाय फरायना बबेयाव लेटार मोनदों बेफोरबायदि थ' बेफोर बिथिंखौ नोजोर बोना जोङो जायफोर फरायसालिया सेथि थाखो आरो स्टार लेटार मोननानै जों फरायसालिनि मुं लाबोदो बिथांमोननि बिमा बिफा बा दिथागिरिखौबो जोङो हांख्रायहरनाय जादों लोगोसे आरनायजों जों फाइलजों मान बावदो लोगोसे जोङो जोंनि उथिफुनाय जायफोर फरायसालि बिथांमोनखौबो जाहाथे मोनसे लामाजों आरो बिथांमोननि सायाव साबसिन खालामनो हायो बेखौ जोङो बे मेलनि गेजेरजों जों जिहेतु जोंनि गभार्निं बडि स्कुल मेनेजिं कमिटिनि बिथां मेम्बार्सफोर लोगोसे जोंनि दिथागिरि जोंनि गार्जेनफोर बिथांमोननिफ्राय जों माखासे बोसोन गोसा बिबुंथि लानाय लोगोसे जाहाथे इयुनाव जों बोरै साबसिन खालामनो हागोन बेखौ जोङो बे मेलनि मेन थांखिया बेनो आरो जोंनि फरायसालिनिफ्राय 29सा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों बेनि गेजेराव स्टार मोनदों 7 जन आरो लेटार मोननाय दं गोबाङैनो जोंहा एडभान्स मेथआव 97 मोननो हादों हाइस्ट थिग बेदिनो ससियेलावबो 97 मोनदों सासे हाइस्ट जोंनि फरायसालि मादाव बेबायदि इंराजियावबो 97 मोनदों माबायाव लेटार मार्क थ' बिदिनो गुबुन साबजेक्टफोरावबो लेटार दङ 88 89 90 92 बेफोरबायदि गासै लेटारखौ जों सानोबा मथा मथि गासै लेटार प्लास खालामोबा जोंनि फरायसालियाव मथा मथि 100 नि बारा लेटार मोनदों होननानै जों सानना लानो हायो आरो जिहेतु देग्लाय रिजाल्टनि सायाव जों बारा सेटिसफाइ नङा जों जग्राफि साबजेक्टआव जायबायदि आसा खालामदोंमोन जोङो जग्राफि साबजेक्टआव मोजां फिथाइखौ मोननो हायाखै आरो हिन्दी एमआइएल दङ बे हिन्दी एमआइएलआव जों बारा मोजां फिथाइखौ मोननो हायाखै थिग बेदिनो आसामिस एमआइएल दङ आसामिस एमआइएलआवबो बारा मोजां फिथाइखौ मोननो हायाखै जोंहा बर' एमआइएलआव सानै फरायसुलिया लेटार मोनदों 87 आरो 82 नाथाय आरो मोनबावनांगौमोन एसेयावनो एरायलांबाय दा जोङो सानदो फैबाय थानाय समफोराव जों आरो फरायसालिफोरखौ जों मोजां रोखोमै जोङो माने स्टाडि खालामनानै बिथांमोनखौ जों स्ट्रिक्ट खालामनानै बा टिचारफोरा माने एकदम माने गथ'फोरखौ गाइड लानानै माने आरो साबसिन खालामनांगोन जिहेथु सेमोननि जिथु रिजाल्ट बे लकडाउननि आबहावायाबो एसेबाबो नुवादों बे माने नुजाबाय थादों आरोखि माने फरायसालिफोरा फरायसालियाव फैनो बानाय गार्जेनफोरनि बिमा बिफानि खोथा लायै आरो किसुमान माने गाज्रि माबाथिं माने फरायसालिफोरखौ जोङो मेक्सिमाम माने नुनो मोनदों आरो बेनिखायनो जों ओरैबायदि स्ट्रिक्ट खालामदों दाथ' अल अभार क्लासरुमाव जों सिसि केमेरा फिटिं खालामबाय आरो जों गार्जेनफोरखौबो जों एक्सपिरियेन्स जों लादो जुदि फरायनो गोसो दंबा फरायनांसिगोन फरायनो गोसो गैयाबाथ' फरायसालिखौ गारनो हागौ मानो होनबा जों जायफोर ख्रिस्टियान मिसनारिसफोर बायदि जों स्ट्रिक्ट खालामनांसिगोन माने बिसोरो क्लास 8फोरावनो लाखिजोबो बेनिफ्राय जायफोर मोजां गथ' बेखौल' मेट्रिक आनजादखौ होनो हायो जोंना मा जायो जोङो गाज्रि मोजां खोथा गैया माने गाज्रिखौबो जों मोजां बानायनो सेस्था खालाम बे सेस्थायावनो किसुमान गाज्रि गथ'फोरखौ जोङो नाजाबाबो जों मोजां खालामनो हाया दा बाथ्राया बेनो खिन्थु जोङो जुदि फरायसालिजों जुदि दा गभर्नमेन्टनि जिथु पलिसि बे पलिसियाव क्लास 8आव फेल खालामनाय मोनसे माबाया दोङो हिसाबै जों क्लास 8आव एबार निस्सय जायफोर फरायसालिया एसे दुरबल बे दुरबल फरायसालिखौ जोङो थारैनो जों लाखिनाय जागोन आरो जायफोरा मोजां गथ' बेखौसो जों क्लास 9 निफ्राय 10आव प्रमसन होनायखौ जों मोनसे माबाखौ लागोन आरोखि दा खोथाया जाहैबाय नैबे फरायसालिनिफ्राय जिहेतु जायफोर फरायसालिफोरा डिस्टिं स्टार सिगां मोनलांखाबाय बिथांमोना दाबो आसाम मेडिकेल कलेजाव डक्टर फरायनो दोङो सिलचराव डक्टर फरायनो दोङो जों जरहाटआव दोङो जोंनि फरायसालिफोरा इन्जिनियार फरायगासिनो बेनो लखिमपुरावबो दोङो गुबुन आरो इउनिभारसिटिफोराव जों फरायसालि गथ'फोरा दोङो मेजर लानानै बा मा होनो बे मास्टार डिग्रि लाना दोङो डिग्रियाव दोङो थ' जायफोरा बेनिफ्राय फरायलांदों थारैनो मोजां जादों आरो आङो आसा खालामो जे बे फरायसालिनिफ्राय आरो मोजां जाबावगोन आरो बे सानजेरि नोगोर सिमेन्ट हालामाव बे बाथौ मिसन स्कुल बा नैबे आहम बोराइ बाथौ इंलिस स्कुल जायखौ जोङो लानाय जादों मुंखौ थ'
थ' बेनिफ्राय जाहाथे आरो साबसिन ओंखारलाङो आरो जायगानि माने मान जिथु जायगानि मान सनमानखौ जों लाखियो आसा फारियो इयुनाव जोङो जुजिगोन स्टेन्ड लाखिनो थाखाय जों जुजिगोन आरो बेनि थाखाय नाजागोन आरो साफ्रोमबो जों फोरोंगिरिफोर एलार्ट खालामनो जोंहा नाजागोन आरो आं गावबो नाजागोन आरोखि बेखिनि